खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 आगस्ट रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजान लामा दावबायोब्ला जार्लायाव गोग्लैलांनो हागौ। जेरावबो ओंखारियानो गाहाम जागोन। बृष राशि। नखरनि जेंनाफोरा जोबस्रांनो हागौ। गोसोआव गोथार साननाय फैगोन। मिथुन राशि। सोरखौबा हास्थायना थानायखौ गावनि लाजिनायावनो बुंथिना लानो हायि जागोन। उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। देहायाव जानाय गोजाम बेरामफोरा जोबस्रांनो हागौ। सुखु गोजोनजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। सानै हयै हाबा मावनाया गाहाम। गावनि गोरोन्थियावनो माबा मोनसे खहा जानो हागौ। कन्या राशि। थांखि लानायाव गावखौनो गोख्रों फसंना लाखिनो हागोन। गोसोआव गोथार साननाय फैगोन। तुला राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनानै बयनिबो गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। उन दाहाजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। गिदिर दाय मावना खाजानो गिगोन। गोजोन गैयै थासारि जागोन। धनु राशि। नखरनि खामानियावनो नांथाबना थानो गोनां जागोन। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मकर राशि। गोबाव समनि थांखियाव जाफुंसार जानो हागौ। रंजा बाजाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो मुं गोसारनो हागौ। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। मीन राशि। देहायाव सानाय सुनाय बेरामा सोमजिनो हागौ। असान्थिजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां। अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।